भारत स्वाधीन जानायनि उनाव गोबां सरकार फैबाय, गोबां जोंनि मन्त्रि एमएलए बानायबाय, नाथाय जोंनि समस्याया माब्लाबाबो सुफुंजाबोआखैमोन। बिथाङा जि बुंनाय बाथ्रा एक्चुअलि बिथाङा बुंनांगौखायनो बुंदों होननासो जों बुंनो नांगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांनि बुंनाया खुनु बेस गैया। बिथाङा खोथाखौ पलिटिक्स खालायनो नागिरदों, खिन्थु जों बुंनो नागिरो, जों खावलायनो नागिरो जे हा हुनि खेथ्रआव बिथांमोना पलिटिक्स दा खालायथों। नोंथां सोंनाय बायदिनो जों बेखौनो बुंनो नागिरो जे जोङो जोंनि मानगोनां बयजोंबो सिबिजाथावना दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बिटिआरआव जाबायदि हाबाफारिजों, जाबायदि थांखि बिथांखिजों फारि फारियै जों जौगानायनि जि नुथाय जों नुगासिनो दङ, बे थारैनो जोंनि थाखाय गोजोनथावना। थिग बिदिनो जोंनि ओनसोलावबो दिनै बिथांनि दैदेननायाव जोङो गोबां जौगानाय हाबाफारि जों नुनो मोनदों आरो बे मोगथां महर मोननायनि लामायाव दिनै फैगासिनो दं। जेरै दिनै दङ, आं एखेबारे उदाहरन हिसाबै बुंनो नागिरदों। बेवहायबो दिनै जे जोंनि बे क्लाबा एभारेस्ट क्लाबनि जे गेलेग्रा फोथाराव दिनै बिथाङा मोनसे स्किम होदों। बे जाबाय 2,05 लाख बेनि बिथाङा स्टेडियाम बानायनो थाखाय बिथाङा बावैनो बेखौ आधारशिला स्थापन खालायगोन। आरो थिग बिदिनो जोंनि सिमलायाव मोनसे गेदेर स्टेडियाम 5 कौटि थाखानि बेवहाय स्टेडियाम लुगासिनो दङ। बे अलरेडि 80% दावगाबाय। बे थाबैनो मोगथां महर मोनगोन। आरो लोगोसे बिनि खाथियावनो जोंनि सुजित नार्जारिनि न'ब्लां बेखौबो जों मोननो थांगासिनो। माने बियो दा लुफुंनायनि लामायाव। आरो लोगोसे खाथियावनो जोंनि कक्लाबारि हाई सेकेन्डारि 7 कौटि थाखानि बे बिल्डिं, बेबो 70% दावगाबाय। बे जोंनि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिङाव मोनसे गेदेर जोङो मोनफुंनो हानाय होननानै जों गोग्गानो हायो। मानो होनना बुङोब्ला बे ओनसोलाव देरसिन गोजामसिन सोलोंथाइ अनुष्ठान होनना बुङोब्ला बे कक्लाबारि हाई सेकेन्डारि। स' बे हाई सेकेन्डारिया दिनै गोबां समाव बिल्डिंनि अभाबनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोरा फरायनो मानो गोबां उसुबिदा जायोमोन। दा बे बिथिङाव दिनै जोंनि सरकारा बेखौ जि होबाय, बे अनसुंथाइखौ जि होबाय, बेनि थाखाय जों बिथांनिसिम रोजा रोजा जों साबायखर बावो। आरो लोगोसे दिनै जोंनि ओनसोलाव माखासे जौगाथायनि लामानिफ्राय आराम्भ खालायनानै जोंनि सोलोंथाइ बिथिङावनो जा, जोंनि सर्बसाधारननि थाखाय अनसुंथाइ बिथांखि, फरायसाफोरनि थाखाय सुपार 50, आइनिफ्राय गियान सोरां बिथांखि, थिग बेबायदिनो बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बे बिटिआरआव थानाय जोंनि सुबुंखौ बायदि बिथिङाव जौगाहोनायनि समानै बिथाङा लांफानायनि जि सिमां, बेखौ दिनै मावफुंगासिनो दं। दा जोङो बाख्नायनांगोन बा जोङो गोग्गानो दिनै नागिरो जे बिथांबायदि सासे लिडार, अर्थात प्रमद बर' बायदि जों सासे गोथार गोसोनि सासे मावसुमा लिडार जे जों मोननो हादों, बे थारैनो थाखाय जोंनि थाखाय गोग्गाथावना। थिग बिदिनो जोंनि ओनसोलाव जोङो जिहेथु माखासे मावनो गोनां खामानि दङ, दा बेखौबो बिथाङा मावनो थाखाय फारि फारियै माने बिथाङा हाबाफारि लादों। आच्चा, दा जोङो मोनसे खोथाखौ जों बुङो दिनै राजनैतिक भाबै जों दिनै बे समाव जिहेतु बिटिसिनि जि कार्यकाल बे जोबनो थांगासिनो दं। जोंहा सेप्तेम्बरनि माबा मोनसे तारिखआ फिक्स जायाखै, खिन्थु सेप्तेम्बराव इलेक्सना खुंनो थांगासिनो दङ इलेक्सन कमिसना। दा बे हिसाबै जों दिनै फोथायो जे फैगौआव जोंनि हान्जाया जेरैखि जाया 35 सिट देरहानानै जों हारसिङैनो एबसुलेट मेजरिटि लाना जों सरकार दानो हागोन, बेखौ जोङो गोग्गाना जों बुंनो हायो। आरो बेयो एकमात्र दिनै जोंनि मावथिफोरनि गोथारै मावनायनि थाखाय, जोंनि रायजोफोरा अनसायनायनि थाखाय जों बे खाबुखौ दिनै मोननो थांगासिनो दङ। दा जों फोथायो जे फैगौ बे सरकारखौ जेन लाबोफिननो थाखाय बयबो गोसो गोथारै खामानि मावो, बेखौबो जों खावलायगोन। मानो होनना बुङोब्ला जाय सरकारा जोंनि दुखु सुखुआव, जोंनि जौगानायाव गसंथानो नागिरदों, जोंनो मावना होनो नागिरदों, बेबायदि सरकारजों जों थायाब्ला आरो जोंहा माथो उपाय दंबावो। खारन जोंखौ दिनै भारत स्वाधीन जानायनि उनाव
गोबां सरकार फैबाय गोबां जोंनि मन्त्रि एमएलए बानायबाय नाथाय जोंनि समस्याया माब्लाबाबो सुंजाबोआखैमोन खिन्थु दिनै जों बुंनो हायो गोग्गानानै जे दिनै बे सरकारा फैनाय लोगो लोगो बोसोरब्रै खावसे जाबाय बे सरकारा आबुङै 2 बोसोर खावसेल'सो मावनायनि खाबुखौ मोनदों दा बे अबस्थायाव दिनै जोङो मा जादों जे जोङो एखेबारे गोजोनथावनाहाय जोंनि जौगाथाय खामानिखौ जोङो मावफुंनो हादों होननानै जों दिनै बुंनो नागिरो आं गोबां बुंनो सानाखै जोबथारनायाव आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों हा हुनि समस्या बे जोंनि आरो बे समस्याखौ लानानै दिनै जोंनि बिटिआर सरकारा 2,40,000 बारा जों सुबुंफोरनो हानि मोन्थायखौ जों होबाय हा पाट्टा जों रानना होबाय बेनिफ्राय आं स्पेसियेलि जोंनि मुसलपुर साब डिभिजनाव जोङो 3,000 अलरेडि फाइनाल जानो थांगासिनो दं 3,000नो जों होनो थांगासिनो दं आरो बेखौ दिनै जोंनि डिपार्टमेन्ट इएमआ दासो बिथाङा फनबो खालामबावदोंमोन जे कन्टिनिउ बिथाङा सहि खालामगासिनो दं अर्थात जोंनि सेटेलमेन्ट जिथु अर्डार बे ओंखारजोबसिगोन आरो बावैनो जों राननायनि बेबस्थाखौ जों खालामनो नागिरदों दा बेवहाय जोंहा एसे प्रत्याबान फैदोंमोन जे भिजिआर हाखौ लानानै आयेननि एसे खोथाखौ लानानै जाय खाबुखौ खिन्थु बिपिएफनि दिनाव सुन्दर दंमोन बिथांमोना खुनु आयेननि बाधा गैयामोन जोंनियाव दा सुप्रिम कर्टनि मोनसे अर्डार थानायखाय एसे जोङो जुजिनो गोनां जादों थेवब्लाबो जोंनि गरिब गुन्द्रानि थाखाय जायहा लेन्डलेसथार बिथांमोननो 1 बिघा करि जों होनो थाखाय रेडि खालामबाय बे अलरेडि अर्डार इसु बिक्रम दैमारिया बुंथिदों जे जेबो हा पाट्टा होनो हायाखै लेन्ड एलटमेन्ट होनो हायाखै होननानै बाथ्राखौ बुंदों बेसेबां सैथो बे बाथ्रा बिथाङा आरटिआइ होनानै बिथाङा तथ्य होदों डाटा होदों बिथाङा जि बुंनाय बाथ्रा एक्चुअलि बिथाङा बुंनांगौ खायनो बुंदों होननासो जों बुंनो नांगोन मानो होनना बुङोब्ला बिथांनि बुंनाया खुनु बेस गैया खुनु बेवहाय बिथांनि जिथु बाथ्रा एक्चुअलि जों बुंनांगौबा डाटा बेस नङा होननानै जों बुंनांगोन जों दिनै कनफिडेन्सलि बुंनो नागिरो जे जोङो जिहेतु इउपिपिएल सरकारा 2,40,000नो जों अलरेडि होबाय आरो माखासे प्रसेसआव दं 40,000 जों होनो थाखाय जों इलेक्सन जानायनि आगोलाव होजोबथारनो आगस्तनि 15 आगस्तनिहालागै जों होजोबथारनायनि जोंहा मोनसे थांखि दङ आरो बे हिसाबै दिनै बिथाङा खोथाखौ पलिटिक्स खालायनो नागिरदों खिन्थु जों बुंनो नागिरो जों खावलायनो नागिरो जे हा हुनि खेथ्रआव बिथांमोना पलिटिक्स दा खालायथों मानो होनना बुङोब्ला बे इस्युआ जोंनि मोनसे जातीय इस्युबो खारन जायनि थाखाय जों बे हानि मोन्थायनि थाखाय जोङो 5,000निसो बांसिन जों सहिद जादों एकमात्र जोंनि हानि थामोनथार मोन्थायनि थाखाय अब्ला दिनै बे खोथाखौ लाना बिथाङा राजनिति दाख्लायथों दा बुंथों आरो बिथाङा मिथियाब्ला ओरैनो खोथाखौ दा बुंथों आं बेखौ खावलायदों